Moza nusideng. Moza nusideng. Hai, mantu kan ini. Hey guys, welcome back to YouTube channel. Teman ini dah sekadar na. Mane uन्दुनाय आरो सिखारनाय माबायानो सोलायजोब्बाय आरो ना टाइम शिड्युलानो माने फुंनि 6टासोआव सफैनाय जायोना जिखिजाया प्रग्राम थांनानै बिदिनो माने सिखारनाया जोंनिया मोना जाखायो आरो ना माने 2टासो जाखायो आरो ना थ' बिदिनो आरो नै दा सिखारलायबाय आरो दा नै प्रग्राम बेबायदि आरो ना पुरा बेनिखायनो दायो जों नै एसे सिखारनानै एसे माइन्ड फ्रेस खालामनो थाखाय थांगासिनो दायो दिमाकुसियाव मोनसे बहुत बरिया माने एक रुल मोनसे मोनोलै थ' नोंथांमोन एसे देखायगासिनो आं दे बहुत माइन्ड फ्रेस खालामनो आरो ना नै आबौ जानो थांगासिनो नै दे लागाव सलाय बिब' Class home na pasud deh. Hai deh. Lagau. Pasai. Thằng lui đừng lên đi. Ăn khả năng phải hạt sinh ra chicken lấy được một bữa. Bữa nào biết mẹ. Sinh nó uống được thằng cha. Mà kita phải nào. Ini sekolah udah kini. Wow. Dah soleh, mana? Babu angkat lagi strigan sih. Masan deh. Kah? Ish. Terus tarik libelai. Nah. Yes. Masih sana. Mau jangan senang nangga deh. Deh, sana deh. Hebat medical saya kan? Kalau saya main keras kami je, di Moksio. Film lada. Ada, ay. Lekin aja kuch. Lekin aja kawe bay. Rang thang nerd ready ta bay dah ya. Oh, saya kan mana guna kaya? Makan. Malam deh. Malam jadi chicken apa? Egg roll. Lu pun nih dari zakas ini. Tuh David biar zanen thang ship dah jom program ha. Berarti ini program Manas Kalpanio, mana Manas hagram ini kacunar na. Terlalu pada nih, dah jam so ini saya baca oleh dindang para kolbari apa nih? Nah ini zak nih, hari bedi sigau nih, hagra kerja. Dari ini friend jeng pribadi orang video lain aja share. Mana hagra mana apa na biar kami gitu. Matiba kau tang sergi ding. Dah senai so pribadi. Nih deh, boro siapa lagi mati. Wow. Nah, jauh lagi berjaga nih, hati yang karena jaga di sini, nunggu gigi ya. Buka apa ke sini pak? Tolong boleh so baik. Finally. Tolong boleh so baik. Laga siapa nih? Romaina berjeng jaharnya. Romaina apa ya dan ke? Moza nusideng. Hai, mantu kan ini. Best of luck. Deh. Pakai apa? Deh. Musang deh. Oh, stand mana? Mana ini sah? Akan aja kamu tahu ini? Bukan kamu tahu ini? Ini beres sonar tu nak ya? Sesuatu mulai. Kemudian nama mamung? Hah? Litisri masuk mentari. Deh. Dan sekolah nih.
Ayo, model Scorpio tapi các bạn thấy ta nên được gặp chuẩn lắm đang là sẽ là hay hàng trung quốc không đâu bây giờ còn là gì là mà thấy माथो बिनानाव मोनसोलाय सफैबाय बैसागु जादों नामा नोंसोरबो औ जों बैसागु लागासिनो दंथारो मोसानाय मेथाइ खनदो दोंसे जोंबो नोंसोरखौ रंजाफानोसै आयु सासे माबा माबायदि सुख्ला थाबाय हाय फाग्लि खोनालाय लांबाय सानदां खोनादा खोनाहाय जोबथारनाय नङाबा खालाम थांसिमोन आं कलबारियावनो गिबियावनो खलबारि गामिनि गासैबो रायजो राजा नोंथांमोन आरो आरसिनि नोंथांमोन गासैबो गावनि गोसो गोरबोखौ जासिबाय माने आङो सिंगार नङा आरो दिनै ब्राब्रा खावलायनायाव आं एसे लास्ट जों बिदाय हिसाबै माने रोजाबसै आरोना गाज्रि मोना जायाबा अके जागोन दे लास्ट खेबसे आंनि गोसो बुंबा जय खलबारि गामिनि जय बैसागुनि माने आंहा माने गगा मोनहैनो नों बिनिखाय आंनिया माने गाराङा एसे बया जादों आरोखि मा माने आं बया सोदोबखौ आं बैसोनो लामायाव खोनादों दै मिथिबायना माने आं सेबा गाज्रिखौ बया होनना बुङो ना दे अके
लोगोफोरनि दायो जोब्बाय प्रग्रामा आगोलाव जों ओंखाम जादोंमोन मेंजोब्बायना जादों ब्रादार नाहर बिराद आगे लावगी नोंना मा मुं नोंना मा मुं Pobita Boria Tadi ini group photo last nih Golbari लोगोफोरनि दायो जों दावथ्रुबाय बे जायगानिफ्राय थ' नै लामायाव मोनलाङो जोंनिया मानास नेसनेल पार्क वर्ल्ड हेरिटेज माने बिजा थांबानो मोनसिगोन आरोना बेसेबां थाबावनो मिथिया बेसेबां 3 किल'मिटार अनलि अ माय गड थ' फाइनालि दिनै नै लोगोफोर मानासाव थ' दायो जों थांगासिनो सिदा बिजा मोनहैसिगोन टार्निं मोनगोन हा टार्निं मोननानै आबोलाय आबान ने थले आं बुंलांगासिनो दे थ' लोगोफोर दायो जों थांगासिनो बिनिफ्राय राइट टार्न लानानै जोङो डाइरेक्ट सिमला सालबारि ओंखारहैनोसै थ' सालबारिनिफ्राय आरो सिदा सिमलानिफ्राय बिदि दमनि मसलपुर मोनहैनोसै नामा फैनानै जेखि जाया जोंनि न'आव मोनसै आरोना मथा-मथि दिनै सोरांगोन मथा-मथि दिनै फुंनि 6टा 7टा जानो हानाय आरोना आंनि साननायाव दै थ' नै बिनिफ्रायनो राइट टार्न लाबाय जों थ' नैबे जाबाय इन्दु भुटान माबा दै माने भुटान नांजाबखासिगोन जि हाग्रा मोनहैखासिगोन आंनि आन्दासआव बुंदों आं फार्स्ट टाइम फैदो खिन्थु आंनि आन्दासआव बुंदों आरो आं नंगौ कमेन्ट खालामबानो जाबाय दे जाय खाथिनि नोंथां खालामना दे यास दायो थांगासिनो नै सालबारि मोनहैसिगोन थ' लोगोफोर नै सालबारि फार्स्ट टाइम ले हरनि 3टायावसो फैनाय जाबाय माला लोगोफोर आं बरिया फैगोन दै माबायाव माने मासाव बरिया बेरायनाय हिसाबै थ' बेयावबो नै सिमला तिमला सिनाय माने गासैखौबो लोगो हमलांगोन गासैखौबो दै दै आं इनफर्म होगोन फैनाय समाव अके थ' नै निबेनो जाबाय सालबारि सिद्दा दायो साहा खनजाने आरो राइट टार्न साजा थांगोन जों आदसा लोगोफोर गुड मर्निं थ' दायो नै सहैनोसै तामुलपुर थ' माने जेखि जाया सहैनोसै आरोना तामुलपुराव थ' दायो बाजियासै फुंनि 5टा जानोसै मा खबर र' गैला चेसनि निउस थ' नम्बर बिगिनानोसै ना दिनैनि भिडिअ'आ बहुद मोजां नांबाय बहुत मोजां नांबाय बिदिनो माने दैलि माने गोदान मानसिफोरजों बिदि माने लोगो मोनलायनानै बहुत माने गोसो मोजां नाङो आरोना माने जि खस्थ' खालामबाय थादों माने बे खस्थ'खौनो माने बावगारो आरोना माने आरो ओरैबायदि बे आरो कलबारि दिनाफार गामिनि रायजोफोरनि आरो बे कमिटिफोरनि जि रेसपन्स जि रेसपेक्ट ओरैबायदि बहुत मोजां नांदों दे बहुत मोजां नांदों थ' जोबोर मोजां नांबाय आरो आसा खालामदों उनावबो बिदिनो लोगो मोनबाय थागोन नोंथांमोनखौ आरो जोबोर मोजां नांदों आरोना थ' थेंक इउ स' माच थ' लोगो बिगिनानोसै थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसै दै आं बिदिनो भिडिअ उनावबो माने बनायबाय थानो नाजागोन आरोना अके थ' लोगोफोर गुड मर्निं एन्ड नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै बाय बाय दा आदा खेबसे बाय बाय ना बुंदो बाय बाय